गारि मथराव ट्रेनाव जेला जों दान्दिसे नुलायलायगोन सेंग्रा समनि बाथ्रा बेयो माबायदि साननाय फैयो दा बेखौ लानानै लिरदोंमोन आङो गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय समाव सानसेखालि 1995 मायथाइ 1995 मायथाइबा दिनै 30 बोसोरसो जाबायना 25-30 बोसोर सिरि सिरि दा थांनाङो राव गैयै जाना आंनि गोजानाव दा जायखा गोसोआव आं माहोना गोरबोआव दाहा दोनना Saya